दिनै सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 23थि बोसोरारि गोसोखां मुंख्लं सान। क'क्राझार सहरनि साखाथिनि सान्दामारियाव थानाय मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि थावनियाव बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनै सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 23थि बोसोरारि गोसोखां मुंख्लं सानखौ गुबुन गुबुन बोसोराव फालिबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो बिनेश्वर ब्रह्म फोथायफुंजि आफादनि हेफाजाबाव मेहेरगोनाङै फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रफेसर डक्टर सुरत नार्जारी आरो मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखाखौ बेखेवना होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो लोगोसे मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि आंगो ओनसोलनि बिसि मुस्रिमा पुष्पारानी ब्रह्म बिथाङा। बे हाबाफारियाव रायजो सभानि एमपि रेनगोरा नार्जारी, 30 नं सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन समाजनि बिबानगिरिफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। जोंनि मानिजाथाव बिटिआरनि गाहाय श्री प्रमद बर' सार आरो लोगोसे जोंनि सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म सार बिथांमोना जोंनि दिनैनि मुसुखाखौ बेखेवनानै होगोन। जों बयबो आखाइ खबनानै हो। जोंनि बेखेवगिरि श्री प्रमद बर' सारा बे समावहाय गोथार बिबार बावदों आरो बिथांजों लोगोसे जोंनि सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म सारनि अनजालि बिसि पुष्पारानी ब्रह्म बिथाङाबो बिबार बावदों। बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी सार बिथाङाबो मुसुखायाव बिबार बावदों। गोजोनथाव खौरां! बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारायगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइकगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।